Hello everyone, welcome back to the channel. This is Freedom Collection. Fine. Terceira online dong video doce. Hello. Ini komen no. Hello. Video doce गासिबो सोर online dong. माखासे topic लाना रायज्लायनि दिनै. Hello everyone. माबोरै दं? आं दायो दंथ'यो डिलाराव. नै गारि नायफैदों आं गारि गोदान लानोसै. स' नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय मा गारि लायनाय जायो. मा खबर? Halo. Hah? Enggak bengok. Mama, bengok. Hah? खोनाया? खैथासोआव? मोना? जागोन मोना. माखौ दिन्ना होग्रोगोन आं मा बेंकआव दोनथ'बाय हेलौ माने गाबोन दामानि बिराद गोबाव जाबाय आरोना भिडिअ लाबोथ'यो ओमफ्राय साननैसो नेथ'दो ब्लग भिडिअ माने जेरावबो थांनाय जायाखै आरोना दामानि न'आवनो थाबाय थादों गरम थार ओंखारनो हायाखै एकदमबारे गरम सोलिबाय थादों आरोना दायो माने सान्दुङा बिराद गोसोम आरो न'आव खामानि दंबाय थायो गय गायनायमोन एसे गय बारियाव मानसियानो गोसोम जाजोब्बाय खानाय सिनबाय आङो दाख्लै खानाया एसे गोलावमोन ओमफ्राय दा खानाय सिनबाय आरोना ओमफ्राय बिदिनोसै खानाय सिननानै मानसिखौ एसे जुदा नुबाय आरोना नैबे बुस्थुआ बिराद देरबोगासिनो आं बे मेगननि खाथिनि माबाया देरबोगासिनो आरोना ओमफ्राय आंनि चेनेलाव सोर माने ओरैनो आरोना चेनेला एसे ग्र' जानो बिराद नांगौ नालाय ओमफ्राय ग्र' खालामदो एसे नोंथांमोना सेयार खालामना होबानो जाबाय आरोना बेनोसै ओमफ्राय नोंथांमोननि सापर्ट मोनोबासो आंबो गोदान भिडिअ होनो गोसो जायो नालाय ओंखायनो नोंथांमोना थाबैनो सापर्ट होबाय थाबानो जाबाय ना मा बुङो स' रावबो अनलाइन गैथारा दां ना माथो मानसियानो गैखायथाराखै दा जेबो नङा थ' बिदिबा आं लाइभखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै जुदि नेक्स्ट टाइमाव आं टाइम मोनोबा लाइभ फैफिनगोन नोंथांमोना नायनो गोसोबा नायबाय थाबानो जाबाय आरो सोर आंनि चेनेलनि माखासे भिडिअफोरखौ नायाखै गासैखौबो नायजोबबानो जाबाय आरोना बाय